Wow. Korean banget. Này, đấy, lên số quy bại. Wah, men. Bojorani दै waterfall. दै बाज्रुमग्राया. ओइथिं थांबावनांगौसो. हाजो सा सासो गाखोनांगौ नुबाय. माबायदि देन्जारसो. गोलोमबाय. लोगोफ्रा एलाय नै फैगासिनो. नै सासे सानै साथाम नै बिसोर. मन्दिर दं नै. बले बम सभरे मा जाखो बले बम मन्दिर दंलै गाखोना मेंगुलायबायलै एसे माबायदि मोनदों हाजोआनो दा मा स्टाइलनि W फोरनि माने बुलायग्रा आरो बावना माजों बुलायो बेखौ आं बुंनो थांला मालायनि इन्जयखौ आं जेबो खाजाला मेन जरा बैलाय वाटारफल जायगाखौ मोननाय नङा माथो बेनोब्रा मेना मेन वाटारफल मानसिफ्रा लायदों नै दुगैगासिनो बैलाय बै नुनाया बेनो वाव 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 दुगैगासिनो जायगाखौ मोननाय नङा माथो बैलाय दुगैगासिनो वाटारफलनि दुगैनांगौमोन दुगैनाया बुरजा उनाव जाखो हा गैला बेनो मेना इलाय वाटारफलनि बरजरानि बेयो दा दुगैनांसिगोन जों गासिमोन नायलांबाय थादो जों दुगैनायखौ दा दे नायलांबाय थाथ' हेल' गाइस नै नायदो दाना दुगैनोसै नै लोगोफ्रा दुगैबाय आंबो दुगैनो लुबैनाया हामला जा गुसुखा दैया हले जेनबायला थान्दा बिराद थान्दा दैया थान्दा राम थान्दा दैया थान्दा मोनसे आइडिया बानायना वाव गुड आइडिया दुगैनोसै आंबो वाह दुगैनोसै र' नायना भिडिअसो खालामदों भिडिअसो दुगैबाय गासिबो दुगैबाय थान्दा माथो भिडिअ खालाम भिडिअ थांबा आयौ माथो Tanda. Các bạn ơi, mình có hùng đơ. Các ơi, mình có hùng đơ đây không? Hùng itu lu bra? Hah? Dah bagus. Woo!
थान्दा मजायानो आलदा जि गुसु आयु सोलायबाय एसे हैस ओइ आसोलफ्रा हा गोजाङाखै गोजांगोनथ' गुसुथार बिराद गुसु जायो हा गथ'खौ लागोन र' आदै लागोन बरिया दासो मोजां मोनदों थान्दा बारा कभार खालामनो हाया ओरै जाना ओरै लानांगौ सिदा लाजायालै मोजां थान्दा दे थान्दा बहुत ठंडा मिल गया बाप रे बाप बोरजोरा वाटरफला नै दासो जादों दा नै आदै गासिबो नुजोब्बाय एबार मा खामानि गैया नोङो खामानि गैया थगायदोंसो हानायाबो स्टाइलसो जाफैबाय माथो बावलाय आरामनो हानायानो दा हाजोनि दै नांना स्टाइलसो जाबाय दै हाबगासिनो बे लोंदो दे स्प्राइटसोलै जेबो बियार सियार गैया गाइसमोन बहाय बै माबासो जाहैबाय मा होनो प्रेडिक्टरसो बे थान्दा ओमफ्राय नैबे जाहैबाय Alcohol gaya, no alcohol, only cold drink. Sprite, cold drink. Not allowed this area. Alcohols are strictly prohibited in this place. Acha, okay. Only cold drinks is allowed. Okay. Wow, नै दै गनाया नै बरिया नै मा जाखो? What happened? What happened? Live ना मामोन live? नैबाव नांफ्रांदों Live ना मा? लाइभ नङा Live नङा. Wow! बरिया समायखायो दा लोगोफोर नुनानै माबायदि नुदों कमेन्टआव बुंहर आरो भिडिअखौ खस्थ' मस्थ' जायगाखौ नागिर भिडिअ आपल'ड खालामनायनि थाखाय लाइक शेयार साबस्क्राइब खालामना हो थाबैनो 1Kआनो जायाखै दाबो 1K जाबाथाय नोंथांमोना आरो बांसिन नुबावगोन भिडिअखौ जेरावखि जाया मानो थांलाबायगोन भिडिअ आपल'ड होबाय थागोन गाइसमोन नोंथांमोननि सापर्ट नांगौ बेनि थाखायनो एसे सापर्ट खालामलायदो गावजों गाव गाइसमोन आंबो नोंसोरखौ सापर्ट खालामो Foto. दे गाइसमोन नायलांबाय था ओइ जोंना केमेरामेना आंनिखौबा खेबा 10,000 बिना बेथना 10,000 10,000 ना बेथना वाव नै थाबाय थानो गोसो जायोलै माथो दैया थान्दानो जौ लाबोनो मोना होननाया लोंफैयो माथो सालाफ्रा बेखौलाय सिक्रेट माबायोलै ओरैजाय नै मानसिफोर दं ओइथिंबो बरिया ओइ गोजौआवबो दंहैबावोसो नै मानसिफोर माथो गोजौआव थाबाय गाहायावथ' दा बुंसै बिराद मानसि दं बैयाव बारजुमनाया बांसिन नालाय वाटारफल जाहैनाया बैयाव बांसिन वाटारफल जानाया ओइ गाहायथाराव बावबो जायगा मोनैनो दुगैफैनाय जायो नै नों लाबाय थादोल' जोंखौ
Đâu thế này gantiku wah माथो बाव साबसिनबाव प्लेसआनो आलदा आलदा जायगानि दंलै नै गाइसमोन नायलांदो नै बेयाव आरो बरिया लेभेल साबिनिया समानथारलाय बाव दै बाज्रुमनाया वाटारफल जानाया बहाय बरिया थारलाय ओरैजायना आलदा एसे ट्राय ओरैजायना एसे समानैनो बाज्रुमनाय बेना दैया नै नायनो हागोन बरिया aku nunan makai. Wah, nih kasih nih. Ininya bangsin sabsin. Waterfall जानाया बरिया नुयो बहाय. wah. नायदो नै. बेजों बरिया नुयो. बे मानसिफोर मालागासिनो. नै बरिया. wah. गायजों नायदो माबायदि. जिउआनो एकदम बोहैलांथारनाय बैयाव मेन दर जाहैबाय आरो दै बाज्रुमनाया दे नायलांबाय थादोल' गाइसमोन नायलांबाय था मा नुलांबाय थागोन आदैमोनानो मा फट' साफायनो थाखो ना माखो नै फट' साफायनायफोरखौ नै वा होख्लायगासिनो मालाय साफायजा आरो फैखालाबो गोबावजोंसो फैसिगोन Wah. जरनानिफ्राय बोहैनाय दैयानो आलदा नुखायो साइसा नै नायदोल' जि मोजां बा जिरि बोहैनाय नै ओरै बोहैलांबाय आरो बे नै वा ओरै बोहैलांथारनाय नै गायावबो दुगैदों नै नायसोन बथल एरि गारो नालाय एसे बेखौ बिदि दागारथों होननानै होनाय जादों आरो ना नै शिब मन्दिर दं होननाय जादों बेवहाय शिब मन्दिर दं नालाय बेहाय बाबा भलेनाथनि बेलायनो हले दैनो हाजरना बिस्व एलेखा बेवहाय जानला मानला गारनाङा होननाय जादों गाइसमोन ओंखायनो नोंथांमोनाबो एसे साबधानै जायोबा लोङैबा आरोना गथ'फोरखौ एसे गावबावनो लानानै मोजां जायगायाव गारहैयो बिदि गारबा गावगावनि थाखायनो मोजां आरोना नोंसोरथ' फैबाय थागोन नालाय होमबा गाइसमोन जों थांनो ओंखारबाय थांनोसै बरिया नुबाय नै थांनांसिगोन
मा नुहांदोंलै एसे दायोसो मा जागोन मानसिनोसो नामा नैबावनो नै बिराद मानसिफोर फैयो जाहैबाय नै बेवहाय फुरा लेथ्रा जाबायलै बेवहाय नै डास्टबिन बिदियाव गारना होबानो जायो होमबाना एसे सेफ जायो नै आदैमोनाबो ओंखारबाय ड्रेस गाननानै ओंखारबाय आरो जों नै नायदो नै ओरै बे थांसै लामायाथ' डेन्जारखा ओंखारनांगौआनो डेन्जारखा गोजौ गाहाय अन्थाइ गोजा हाखर फुटनो थांबाय थानोसै नै बियो कारेन्टजों दै माबाग्रा जागौमोनदां मा मेचिन मोनथाय मिथिना मोनला जिखुनु जाया दै माबाग्रामोन बियो सारग्रा अ आसोलफ्रा माथो बावसो दङ औ नै बाबरे बाब जाम्पिं अन दा ट्रि होगासिनो नै बाबरे बाब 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 शिव मन्दिरनि माबाया ओइ नै नाय होमबा नै औ नै आमोखाफ्रा नै आसोलफ्रा माबा मोनदों नै बेवहाय दङ नै मोख्राफोर दङ ओइ नै जि मोजां गाखोनानै मागासिनो नै मासेयाथ' जि आजादि हनै जिरायनानै दं गेजेरावनो गोमनो हौलाय नै ओरैबायदि जिरायदोंना मानसिफोर गाद्रा गुद्रा गारलाङोना बेखौनो जाफैयो जाहैबाय बेलाय नै मानसिफोर गारलाबायनानै दोननायखौ जायो बैयाव बास्लायगासिनो गियो हनै आदार होफैदों बेलाय जाला गैया चल ओइ डेन्जार लामा ओइ ओरै लामायानो डेन्जारलै नै दै दंलाबायो नै बेजोंबो दै फैबावबाय जाहैबाय फाग्लासो जागोन ओरै आफांथिं बारा जाया मानसिफ्राबो खर' साइडआव जायो जाहैबाय एसे खर'आव बांसिन दुगैयो बिदिनो जायगा मोनथारै मानसिफ्रा ओरै दुगैबाय आफांथिंजाय आफां साइडथिं दुगैयो थ' होमबा गाइसमोन नायलांदो जों थांनो नागिरबाय दा गारिखौ वाय पार्किं खालामदों बेवहायनो थांनानै आराम ओंखारलांसै आरो ना नै डेन्जारसो ओंखारग्राया औ आदै मा ओंखारसै मोनाबाय आदसा गारिया अबाय दोनना गोजानाव ना जोंना बारा गोजान गैला मोनसिगोन ना थांसै आखाइबो रुबायनाय मोनबाय माथो आखाइ रुबायनाय मोनसे गारबाय गोजोननाय मोनबायलै ना एसेबाबो एसेथ' गोजोननाय मोनबाय औ नुफेराखैमोन नोंथ' नुफेराखैमोन मोजां मानसिफ्राथ' बिराद दुगैफैयो मा खालामफैयो बांसिनानो जानाय नङा बेयाव जानला मोनला फैनाङा आरो ना जानला मोनला फैजाया मानसिफ्रा फैनो नाङा औ बेनिफ्राय जायफोर मा होनो लोंग्राफ्रा माने लोंनायखौ बेयाव लाबोनानै फैनो नाङा औ रिक्सनि खोथा बहुद रिक्स दङ आरो गोजान ना बेलेग जाथि बांसिन फैयो रिक्स दङ बेवहाय जानला मोनला सानै साथामजों दाफैयो आरो ना अन्थाइ गोजाना आरो अन्थाइफ्राबो फिस्ला फैबाबो एसे लोगो लाबोफानानैसो फैनांगौ सेंग्राफोरबाबो आरो ना ग्रुपाव फैनांगौ जिखुनु ज' होमबासो एसे नों साहस मोनगोन आरो बेवहाय अनेक रोखोमनि मानसि फैयो नालाय बेवहाय बेनिखायनो नोंथांमोनखौ बुंखानाय जाबाय आङो आरो बिनि एसे सिगांनो एसे माबा जादोंमोन नालाय एसे घटना बेखौथ' निउसाव होखादों नोंसोरबो नुगोन थ' होमबा आं बेखौ बुंलाबाय थानो गोसो गैला जि जाबाय जानानै थांबाय बेखौलाय माथो होनबावनो आंलाय होमबा भिडिअखौ एसेखिनियावनो दोनथ'नोसै गाइसमोन बाय बाय